साथियों, स्मार्ट इंडिया हैकेथॉन 2025 का समापन उन्होंने स्मार्ट ट्रैफिक मैनेजमेंट से जुड़े बहुत ही इंटरेस्टिंग पर्सपेक्टिव शेयर किया। जोंहा दिनै 129 एपिसोड जे भारतनि मानगोनां प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीजीनि जे रेडिअ खोनासंनाय जोंहा सानमोन बे रेडिअखौ जों खोनासंबाय दिनै बारजा बिलनि बे 66 बुथआव जों जयैनो बाव आदिवासी कथा सावताल बर' राजबंशी जेसेबां जाति जनगोष्ठी दं जों एखेलगे खोनासंबाय आरो दा खोनासंखांनायनि उनाव जोङो बिनिफ्राय माखासे गियानखौ मोननो हाबाय जे गियाना जोंनि समाजनि थाखाय गोनांथार बेवहाय बिथाङा बुंनो हादों जे दिनै जे जोंनि बे सोलिबोबाय थानाय बा फार्मासिसफ्राव जे जोङो जानला मोनला जे जोंहा एन्टिबाय'टिक जों मुलिखौ बायनानै जायो जों बिनिफ्राय साबधान जानांगौ जोङो बेखौ जों मोनसे गियान मोननो हादों जाय गियानखौ जोंना भारतनि मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथांनि खुगाजों जों खोनादों जे बेयो जाहैबाय जोंनि जिबननि थाखाय गिख्रांथाव जिनिस बेनिखायनो जोङो बे एन्टिबाय'टिक मुलिफोरखौ जाहाथे जाद्लाबाया उइदाउट डक्टर प्रेसक्रिपसन बिथाङा बेखौनो बोसोन होदों लोगोसे बिथाङा बुंबावदों जे जोंनि भारतबर्षआव जोंहा जे इलेक्ट्रिकनि जे समस्या माखासे इलेक्ट्रिकखौ जों सलार सिस्टेमाव सोनारनानैबो जों मावनो हानाय माखासे खामानिखौ जों आखायाव लागासिनो दं जोंनि भारतीय जनता पार्टी सरकारा बिथाङा बेखौबो दिनैनि बे एपिसडआव बुंनाय जादों लोगोसे जोंनि बे गसाइगाव एलएसिनि सिङाव थानाय गासैबो बुथआव 150 बुथ 150टा बुथआव दिनै एकदम गाजा गोमजायै जोंनि मन की बातआ जाफुंसार जागासिनो दङ आरो आसा खालामदों फैगौ बिधान सभा इलेक्सनाव जोंनि गसाइगाव एलएसिया एखेबारे इलेक्सन गेलेनो थाखाय थियारि होननानै आं सानो।